जोङो जे मा मावोमोन बिपिएफआव गावसिनि थाखाय बेसेबांदि खहा जादों जों फैनायावहाय बिथांमोनहा गावसिनो अनुभब खालामदों। बेनिखायनो बे प्रेस मिटखौ जोंखौ काउन्टार होनानै बुंदों बिसोरो। दा दिनैनि गेजेराव जोङो दाख्लै ओंखारदोंमोन फार्स्ट स्टेप, दिनै सेकेन्ड स्टेप जाबाय आरो बेबायदिनो फैबाय थागोन। साफ्रोमबो बिपिएफनि कर्मकर्ताफ्रा इउपिपिएलआव जगदान जाजोबगोन आरो सराइबिल समस्तिया गासिबो लांगा जाजोबगोन। बेबायदिनो जोंनि नन्दिपुर प्राइमारिनिफ्रायबो गोबां फैनांगौ दङ आरो गोबां जों जगाजग लादों। बेखौ जोङो गासैबो मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप जोङो सारेन्डार लालांबाय थागोन आरो बिथांमोनहा नुगोन जोंनि सायाव मा मावदों आरो बिथांमोननि मावनायनि सायाव बेसेबां रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दं, बेवहायनो जोङो मिथिनो मोनबाय। बे समावहाय मिडियानि सफैनो हानाय नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों बरायो आरो बे मिडियायावहाय भिउवार्स हिसाबै नायग्रा रायजो राजा साफ्रोमबो बिथांमोनखौबो आङो बे समावहाय मोनाबिलि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासियो। दिनैनि आंनि प्रेस मिटआवहाय ओंखारफिननांगौ गोनां जानाया जाहैबाय दाख्लै थांनाय चिफ सारजों जोङो सारेन्डार लायदों आरो सारेन्डार लाखांनायनि उनावहाय 15 थारिख ना, बे 15 थारिखआवहाय जोङो सारेन्डार लायदों। बिनि उनावहाय जोङो प्रेस मिट होदोंमोन आरो बे प्रेस मिट होनायावहाय ब्लकनिफ्राय जाय बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि, बियो जोंनि सायाव काउन्टारखौ होदों। बे काउन्टारनि सायावनो आङो फंनैसो बुंनो थाखाय गसंनाय जाहैबाय। काउन्टारा बेनो, बिथांमोनहा जोंखौ इउपिपिएल दोलोआव सापर्ट होफैनायखौ बिथांमोनहा मेगन सानानै जोंखौ जेबो भटआव गैया आरो रावबो बिपिएफनि मानसि नङामोन, बिसोरो गोबाव समनि एंगारनानै थांखानाय मानसिफोर बेबायदि बुंदोंमोन। नाथाय बे बिथांमोननि थाखाय नंखाय। जोङो जे मा मावोमोन बिपिएफआव गावसिनि थाखाय बेसेबांदि खहा जादों जों फैनायावहाय बिथांमोनहा गावसिनो अनुभब खालामदों। बेनिखायनो बे प्रेस मिटखौ जोंखौ काउन्टार होनानै बुंदों बिसोरो। दा दिनैनि गेजेराव जोङो दाख्लै ओंखारदोंमोन फार्स्ट स्टेप, दिनै सेकेन्ड स्टेप जाबाय आरो बेबायदिनो फैबाय थागोन। साफ्रोमबो बिपिएफनि कर्मकर्ताफ्रा इउपिपिएलआव जगदान जाजोबगोन आरो सराइबिल समस्तिया गासिबो लांगा जाजोबगोन। बिथांमोननि बिपिएफनि जेसेबांनाखि कर्मकर्ताफोर दं गासैबो लं थं जाजोबगोन आरो बिसोरो बिपिएफनि जेननाया रोखा जिर' जाबाय। जों बेखौहाय दानो मिथिनो मोनबाय। दिनै जोङो रायमना प्राइमारिनिफ्राय माखासे बिदा फंबायफ्रा फैबाय आरो बेबायदिनो जोंनि नन्दिपुर प्राइमारिनिफ्रायबो गोबां फैनांगौ दङ आरो गोबां जों जगाजग लादों। बेखौ जोङो गासैबो मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप जोङो सारेन्डार लालांबाय थागोन आरो बिथांमोनहा नुगोन जोंनि सायाव मा मावदों आरो बिथांमोननि मावनायनि सायाव बेसेबां रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दं, बेवहायनो जोङो मिथिनो मोनबाय। बेनिखायनो आङो बे मिडियानि जुगिदि खावलायहरबावो, जेसेबांनाखि फैबावनांगौ आद्रा दङ नोंथांमोनहा थागथियारि जादो। जोङो नोंथांमोनजों जगाजग लागासिनो दङ। बे मिडियानि जुगिदि आं बुंहरबाय, जाहाथे नोंथांमोनहाबो जोंजों जगाजग लानानै बेबादिनो दाफे फैयो। आं बेखौहाय खावलायहरनाय जाहैबाय।